फाग्ला गोथावखा आलु देनानै होदों हाइजें आलौ गोथाव मोनलोंदों आरोना साफ्फा टेस्टि जादों ओमफ्राय दा नै लारु गोदैजों गोदैसो जानाय जाबाय सालाया गोदै ना बिदै बायदि मोनजालायो ओमफ्राय दायो हाया एफा गोदैखौ आं जानो हानाय नङा बिदि गोदैथार मार गोथावखा बेबायसो मार अखा हादों लोगोफोर दिनै मोनानिफ्राय फाग्ला अखा ओमफ्राय